फाइनालि मोनबाय नै जा जाथाव नुखाबायलै जा मोजां मोनबाय ना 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 वाव कितना अच्छी से पक रहा है हेलो फ्रेंड्स दिनै भिडिअ'आनो जाहैबाय फेमिलि जानाय ओमफ्राय दिनै लकेसनानो जाहैबाय दसरा माने दैमा सेरावसो जागोन आरोना जोङो ओमफ्राय दिनै मा जागोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय मिसनाव थांगासिनो जोंहा नै लाइन दै बारनांगौ आंबो थफागासिनो दैयावलाय जा लिमोनद्रालै हामला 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 नै जोंना प्लेना जाबाय बाहायनो नै बाहायनो जानोसै आरोना नै नै बाहाय जाबाय दैया गोथौथार नै जोंना स्टेना लोगोफोर दै सेराव गोलैजानो गिनानै अन्थाइ होख्रुबजोब्बाय अन्थाइ होनांबायनो गोलैबाथाय गैला आंना मबाइलाबो गोलैबाथाय गैला जोबखागोन रेडि नै सामान लाबोजोबखादों ओरैनोबा नै जोंना स्टेना अर होग्रा स्टेना नै जोंना दै सेराव दोनगोन नै दैयाव दै गेजेरावनो दोनगोन नै अरखौ जरायसिगोन बेहाय मैया सावथेनानै लाबोखादों जोंहा अर जरायजेनबाय नै जोंबावबायलै जोंना अरा थावा फुदुंना दोनखानोसै नै थाव होनोसै नै दानिया kebab masala, chili powder, chicken masala, संख्रि दानिया होनसै नाखौ first time. दानिया मोनबाय खानसै माथामखौबो होसिगोन दानिया थावा डेन्स जाबायलै नै बारजों नाखौबा मोनाखै लोगोफोर दैया देरदों नङाबा हले गिदिर गिदिर मोनगौमोन
फाइनालि मोनबाय नै जा जाथाव नुखाबायलै जा मोजां मोनबाय बिबारना गोलैगोन मोजां लां दिमोन्द्रा रोंबा दानिया दाउदै एबावनोसै नै संख्रि लाबाखै ना वाव कितना अच्छी पक रहा है ब्रेडखौबो नै गुदुं खालामबाय Bye. Đồ đấy, cứ lấy đi. Xem rô đơ, xem rô. Ah, 3, 2, 1, start. Tanjuan hasilnya. Dari jalan ke start kalam saya di Gezerau. Salah ko jalan ke start kalam saya. Ready. Sing đi lại. So दिनै भिडिअ बेखिनिमोन नेक्स्ट भिडिअ मोनलायनोसै थाबैनो ओमफ्राय नोंथांमोना माबायदि मोनदों जोंनि जानायखौ दैमा सेराव दिनै सानडे स्पेशल जादों ओमफ्राय नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब खालामना होलांदो अननानै ओमफ्राय कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय माबायदि मोनदों थ' नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय